खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो फिन आरोबाव बर' हारिनि गेजेराव सोमावसारनाय जागायफिनगोन नामा? बे समाव BTC आव फिन आरोबाव सोमजिबावगोन नामा बर'जों बर' सोमावसारनायखौ लानानै दाङाबाजि? मख'नो गोनां बाथ्रा दि 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF सोरखारा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सोरखारखौ फेजेननानै हारसिङैनो मोन 40 BTC बियाबाव मोन 23 हारसिङै बिसायख'थियाव मासि देरहासार जानानै जारिमिन सोरजिदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै थामहिनबा BTC आव BPF पार्टी सोरखार फैफिननायनि उनावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फिन आरोबाव सोमावसारगोननि बाथ्रा फोरमायथिदों एबा बुंथिनायखौ नुनो मोनदों। थारैनो BPF दोलोनि फारसे फोथायनाय अनसायनाय गैया नामा? BPF सोरखारा गोजोन आरो खौसेथि लाबोनो हाया नामा? जेराव दिपेन बर'आ BPF सोरखार फैनाय लोगो लोगोनो बर' हारिखौ लानानै सोमावसारफिननो थाखाय खुगा बेखेवदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ ओरैबायदि बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिहोदों दि सिगाङावनो फोसावखानाय बायदियै फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय BTR गोरोबथानि दफा मावफुंनाय आरो 125थि भारत संबिजिरनि 6थि फारिलाइ सोदांनाय आरो BTR नो थोंजोङै रां दैथायहरनाय बायदि गोहो बांहोनाय फरायसालि सरखारि खालामनाय दाबिफोरखौ लानानै सोमावसारनाया आन्थोरजयै जागोन। गासै बिबानगिरिफोरखौ साखाफारा जानो थाखाय खावलायबाय। बेबादि पस्ट खालामनानै फोसावनायखौ नुनो मोनदों दिपेन बर'नि। रायजो राजा नोंथांमोन दिपेन बर'नि बेबादि खावलायनायनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि दिनैनिफ्राय गोलाव बोसोर सिगांनिफ्राय बर' बिजोंनि सोलोंथाइ बिथिंखौ लानानै सोरखारि खालामनांगौखौ लानानै सोमावसारबोबाय थादों। नाथाय आसाम हादोरसा सोरखारा बेनि सायाव खोमा होआखै आरो मोजां फिथाइ थायाखै। नोंथांमोना बेबादि दिनैनि दिनाव सोमावसारबावोब्ला मोजां फिथाइ थायगोन होनना सानोना? सोमावसारनायनि सोलाय BTC सोरखारनि मदद लानानै सोलोंथाइनि जेंना आरो गासै बर'नि आद्रा थालांनाय खामानिखौ मावनो नाजायोब्ला साबसिन जागोन नामा? मानोना दिनैनि दिनाव बर'ल' नङा गोबां हारि जनजातिफोरानो गावसोरनि मोननांगौ फिथाइनि थाखाय सोरखारनि हेंथायै गोबां खेब सोमावसारबोदोंब्लाबो बिथांमोना मोजां फिथाइ मोनाखै। बेनिखायनो धरना हाबाफारि लानायनि सोलाय गुबुन राहा लामाजों जेंना जेंसिफोरखौ सुफुंनो हागोन नामा? बेयो मोनसे सोंलु जानानै फैदों। नैथि खौराङाव दङ BTC आव UPPL दोलोआ 5 बोसोर सोरखार खुंनायनि उनाव फिन हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोनि सोरखारा BTC आव आरोबाव सोरखार सालायनो थांगासिनो दं। बेनिनो फैगौ 5 अक्ट'बर खालाराव BTC नि चिफ महरै आरो BTC सोरखार दानायनि समायखिरा लागोन हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि फैगौ 5 अक्ट'बर खालाराव क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया समायखिरा लागोन। बे समायखिरा लागोन हाबाफारियावनो बाहागो लाफैगोन रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथां, लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। बेनि थाखायनो मानगोनां हाग्रामा महिलारिया थांनाय सानखालि एबा मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथांमोनखौ लोगो हमनानै बरायनानै लादों। बेराफारसेथिं BTC नि बारग' चिफ प्रमद बर'आ रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य थाग्रा खुलियाव थांनानै गावनि चिफ बिबाननिफ्राय ओंखारनायनि रिजाइनेसन बिलाइखौ गथायबाय। BTR नि थालांनाय दफाफोरखौ लानानै हाग्रामा महिलारिजों ज' जानानै एबा खौसेयै मावलांनो थाखाय बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों प्रमद बर'नि खुगानिफ्राय। थामथि खौराङाव दङ BTC आव BPF पार्टीआ सोरखाराव फैफिननो हानायनि उनाव क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांनाय सानखालि मोनसे जथुमा खुंफुंदोंमोन। जेराव दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि उनाव गोदान बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सोरखारनि समायखिरा लानाय हाबाफारिनि थाखाय आदब, गोरोबलायनाय आरो साखाफारा जानायनि सायाव सावरायनाय जालाङो। BPF पार्टीनि गाहाय आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय दोलोआ बयनिबो गोरोबथायै गाहाय दैदेनगिरिफोरखौ सायख'दोंमोन। फारियै हाग्रामा महिलारिया गाहाय चिफ, रिहन दैमारिया डिपुटि चिफ, लेङाइ दैदेनगिरि देरहासार बसुमतारीखौ EM आरो गुबुन गुबुन बिजाथिफोर देरहासार जानायखौ गावसोरनि बिबानाव दोननायखौ नुनो मोनदों। मैयानि जालांनाय बे मेलनि गेजेरजों हानजाया मुंदांखा रोजाबगिरि थामहिनबा मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्गखौ मान बावदों।
बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरखौ गोसोखांदों BPFआ आसामनि गभर्नरजों लोगो हमनानै BTC सोरखार दानायनि मोन्थाइखौ दाबि खालामनानै बिथांमोना खावलायदों दि 3 अक्ट'बर खालाराव जानो गोनां समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै लिंहरनो थाखाय थांखि लादों। एबसुनि बिबानगिरिफोरनि न' पताका गावहरनायखौ लानानै लांहिन दख'रा एबसुनि फोरमायथि। कार्बि आंलं जिल्लानि लांहिनाव BTC बिसायख'थियाव BPF दोलोनि देरहासार जानायखौ लानानै बिथांमोनखौ मोजां मोनग्रा माखासे सुबुंफोरा पताका गावनानै रंजादोंमोन। बे समावनो सोरनिबा बिसायख'थिनि देरहानायनि आमेजखौ लानानै लोगोसे सोरखौबा दुखु होनाय, गाज्रि मोनहोनाय जेरै लांहिन दख'रा एबसुनि मावख', कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'जों लोगोसे एबसुनि बिबानगिरिफोरनि न' पताका सावना गारदेर हरनाय लांगोनायाव गोसा सोदोबनि पताका सावनानै सुखुनि हेंथा होनायखौ जों दख'रा एबसुआ जेब्लायबो गनायना लानो हायाखै आरो जाय बिथांमोना बेबादि समाज बेरेखा हाबाखौ मावदों जों बिथांमोननि मुंखौ मख'वाखै, नाथाय दायनिगिरिफ्रा गावसोर गोसो जानानै गाबोननि गेजेराव जिल्ला बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव फैनानै निमाहा बिफैनांगौ आरो बेखौ जुदि गनायना लानो हायाबा आयेननि राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों मोनसे मेलनि गेजेरजों। आथिखालाव बर' समाजाव मानसि गोमानाय, हाबा जाखानाय आइजो गोमानाय, गथ' गथाय थाखाब्लाबो न'खर गारनानै सोरजोंबा खारलांनाय बेफोरबादि जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो धेमाजि जिल्ला जनाय रामदन्दिकारि कमलपुर गामिनि रुपेश्वर बर'नि आंगो बिसि अनजुलि बर' जाय 35 बोसोर बैसोनि। बिथांजोआ गावनि आंगो फिसाय आरो गावनि 4 गथ' गथायफोरखौ नागारनानै बहाबा खारखुमानानै दं। न'खरनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला अनजुलि बर'आ सिगाङावनो खेबब्रै खारखांबायमोन आरो दायो फिन आरोबाव खारनायजों गासै खनबा जाबाय होनना फोरमायथिदों। 4 सेप्तेम्बरनि सानावनो ग्रुपनि खामानि मावनो होननानै फोरमायलांना ओंखारलांदोंमोन न'निफ्राय आरो दिनैसिम न' फारसे नुजाफैफिनाखै एबा न' फारसे थांफिनाखै अनजुलि बर'आ। न'खरनि सुबुंफ्रा फोरमायथिबावनाय बायदिब्ला न'नि 2 बिघा हाखौ सिरियै बन्दक होनानै रां लानानै थांनायखौ मिथिहोदों। लोगोसे गामिनिफ्रायबो सुदनि रांबो लानानै थांनायखौ फोरमायथिदों। बेनिखायनो अनजुलि बर'खौ नागिरनानै मोनैयाव धेमाजि जिल्ला गेजेर जनाय दख'रानि एबसुनि मावखुलियाव गोमानानै थानायनि गांसे लाइजामखौ होफैदों न'खरनि सुबुंफ्रा आरो नुनाय एबा सावगारियाव होनाय आइजोखौ बहाबाफोर सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 6001399794 आव फोरमायहरनो खावलायदों न'खरनि आंगो फिसाय रुपेश्वर बर' आरो न'खरनि सोद्रोमाफ्रा। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि नखरा श्याम कानु आरो सिद्धार्थजों लोगोसे सिंगापुरनि CID-आव जुबिनजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो सुबुंनि बेरेखा अजद होदों। बिनानाव कुर्ग आरो गरिमा सुइकिया गार्गआ होनाय बे अनलाइन अजदनि सायाव CID-नि हानजाया रबिबारनि फुंबिलियाव बिथांमोननि काहिलिपारा न'आव सहैदोंमोन। बे हानजाया जुबिन गार्गनि नखरजों सावरायदोंमोन आरो लोगो हमदोंमोन आरो बे सावरायनायाव जुबिननि बिसि आरो नखरनि सुबुंफ्रा CID-नो मिथिहोदों दि बे जाथाय जानायनि उनाव सिद्धार्थआ जुबिननि नखरजों जेबो सोमोन्दो लायाखै। नखरनि सुबुंफ्रा सोंथि खालामगासिनो दं दि जुदि बियो जेबो गोरोन्थि मावाखैब्ला मानो बेबादि आखु दिन्थिदों आरो बिथाङा मानो आसामाव फैनो हायाखै। जुबिननि बिसि गरिमा गार्गआ सिद्धार्थखौ लेंहरनानै जुबिननि फनखौ थाबैनो हरफिननो थाखाय खावलायदों। हिमाचल प्रदेशनि कल डिजार्ट बायोस्फीयर रिजार्भनि अनगायैबो गुबुन गुबुन मोन 25 बायोस्फीयर रिजार्भखौ इउनेस्क'नि वर्ल्ड नेटवर्क अफ बायोस्फीयर रिजार्भ थामहिनबा WNBR आव सोफानाय जादों। बे बुहुमनां सिनायथिया हादोरसानि लाहौल स्पिति जिल्लायाव गोसारनाय 7770 बर्ग किल'मिटार ओनसोलखौ हादोरनाङारि रैखाथि मानसावगारियाव दोनदों। बे सोफादेरनायजों लोगोसे भारतआ दायो WNBR आव मोन 13 जिबमण्डलफोरनि फारिलाइ जाबाय। बे समावनो इउनेस्क'आ मोन 21 हादोरफोराव मोन 26 गोदान बायोस्फीयर रिजार्भ थिसनदों। थांनाय 20 बोसोराव बेयो बयनिख्रुइ बांसिन अनजिमा। WNBR आव गासै दा 142 हादोरफोरनि 785 साइटफोर दं। 2018 मायथाइनिफ्राय आरोबाव 10 लाख बर्ग किल'मिटार मिथिंगायारि ओनसोलफोरखौ रैखाथि होनाय जादों, जाय बलिभियानि अरथाइजों समान। मख'नो गोनांदि मिरु आबहावा बिफाननि मन्त्रि भुपेन्द्र यादवआ एक्सआरनि गेजेरजों फोरमायदों दि भारतनि कल डिजार्ट बायोस्फीयर रिजार्भखौ WNBR आव सोसननायनि थिरांथाखौ सनिबारखालि पेरिसआव जोबथा सांग्रांथि होदोंमोन।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।